গুরুত্বপূর্ণ পরিস্থিতিসমূহৰ পৰা আঁতৰি থকাৰ দৰে দেখা যায়। गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना। दिनैनि भिडिअआ जागोन माने जोंहा हाग्रामा सार आरो प्रमद सारनि सायाव भिडिअखौ आं लाबोनाय जादों आरोखि ना। नोंथांमोना नायलांबानो जाबाय सोरनि दैदेननायनि समावहाय दावराव दावसि जायाखै बा हाग्रामा सारा बे 6 मासाव माबायदि सरकार सालायदों ओमफ्राय प्रमद बर' सारा 5 बोसोराव माबायदि सरकार सालायबोदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोखि ना। आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोननो भिडिअखौ। दा आङो बेनि सिगां नोंथांमोननिसिम मानगोनां रायजो राजाफोरनिसिम आरोखि ना गुरैयै आं फोरमायलांनो सानदों। माने बाथ्राया बेसो माने जोंहा दा माने बिटिसि आव गोबां दावराव जाबाय थायो आरोखि ना। बेफोर मानि थाखाय जादों माने हाग्रामा सारा बुङो आरोखि ना माने बिटिसि आव फरेस्ट डिपार्टमेन्टनि पावार बा माबा मोनसे दावराव दावसि जायोब्ला माने पावारा जोंनाव गैया, ल' एन्ड अर्डार जोंनाव गैया, बेबायदि बाथ्राल' बुंबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों निउस लाइभफोरनि गेजेरजों नुबाय थायो आरोखि ना। दा आङो बेनि सायावनो फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै फैनाय जादों आरोखि। दा बाथ्राया बे माने हाग्रामा सारा दा सरकाराव दङ, पावाराव दङ आरोखि ना। बिटिसिनि मालिकआ हाग्रामा सारानो दा, नंगौना नङा रायजोफोर? बिटिसिनि मालिकआ हाग्रामा सार। सासे मालिक जानानै गावनि जायगाखौ माबायदि बेंनांगौ नङा होमबा, गावनि मानसिफोरखौ माबायदि बेंनांगौ बियो हाग्रामा सारनाव दङ आरो बियो बेंनो हायो आरोखि ना। गावनि गोसो बायदि बियो बेंनो हायो। दा बिटिसिनि हा हु गासिबो सम्पति हाग्रामा सारनिनो। खिन्थु हाग्रामा सारा मा बुङो माने पावारा गावनाव गैया, आंनाव गैया, बेबायदि बाथ्रा बुंबाय थायो आरोखि ना। ल' एन्ड अर्डार गैयानो मा गैया बेबायदि बुंबाय थायो। मानो गैया? गासिबो बिटिसि आवनो दङ, हाग्रामा सारानो जेरै गोसो ओरै खालामनो हायो आरोखि ना। दा नायदो आसाम सरकारा बुङो बिटिसिनि पावार आरो फांसना बिटिसि आवनो दङ, बिटिसिनि हा हु गुबुन रोखोमखौ लानानै आंहा माबा एक्सन लानो हाया, बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थायो आरोखि। हेमन्त बिश्व शर्मा सारा बेबायदि बुङो। हाग्रामा सारा माबायदि बुङो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुबाय थाखायो। माने पावारा जोंनाव गैया, ल' एन्ड अर्डार गैया, बेबायदिखौल' हाग्रामा सारनि खुगानिफ्राय खोनानो मोनो आरोखि। खिन्थु हाग्रामा सारा मा सानदों मिथिया, माने बे जायगायाव मालिकआ गावनो, खिन्थु बियो बिनि माबाखौ दायथ'खौ मावा आरोखि ना। हाग्रामा सारा मावनो नागिरा। मानो होननानै बुङोबा माब्रै बुजिनो मोना, केबाजान भटखौ मोननाय नङा बेबायदि सानो खोमा। साननानै नायोबा नै जों आदिबासिफ्रा दाख्लि फरेस्ट अफिसाव हाबनानै गोबां अफिसनि गारि मटर सम्पति न' बां ग्लास गासिबो बुफायजोबदों आरोखि ना। दा बेफोरबायदि सुबिदाखौ बोरै मोनखो? बेथ' जाथावा। झारखन्डनि मानसिया फैनानै जोंनि बे बड'लेण्डआव बेबायदि इसिबां दादागिरि बुख्रुब सुख्रुब खालामनाय ना, जोंनि मानसिखौनो बुबावो होमब्ला बेबायदि इसेबां दादागिरि पावारखौ बोरै मोनखो? आंनि सन्देहआव बेसो माने जोंनि दैदेनगिरि जे मालिक जानानै दं बिटिसिनि हाग्रामा सार, बेयो जोबोद लोरबां आरोखि ना। बियो सरकारखौ सालायनो माबा गोसो गैया खोमा। गोसो गैयाबा गैया, दस्रानो हगारना हो, नंगौना नङा रायजोफोर? बेबायदिखायनो माने मानसिफ्रा आरोखि ना झारखन्डनिफ्राय फैनानै सासे माखासे जोंनि सानथालि आदिबासि बिसोरो माने जोंनि मानसिखौ, जोंनि सम्पतिखौनो बुख्रुब सुख्रुब खालामनो हायो आरोखि ना। मोनसे स्ट्रं होननाय बुस्थुआ थानांगौ हाग्रामा सारनाव। स्ट्रं खोथाखौनो दिनैसिम जेबो बुंनो हाया, बेनि थाखायनो बिसोरो बेबायदि खालामनो सुबिदा मोनो आरोखि ना। दा नायदो दाख्लि दावराय देख्रुब सारमोन मा बुंदों नोंथांमोनाथ' मिथिखागौ, एभिक्सन खालामनो थिनदों आरोखि ना। एभिक्सन मानो होननानै बुङोबा बिसोरो जोंनि बे बड'लेण्डनि नङा, बे बड'लेण्डआव थानानै बिसोरो बेबायदि बुख्रुब सुख्रुब सोरनिबा गारि सावनाय मा सावनाय बेबायदि खालामनायनि बिसोरहा जेबो अधिकार गैया। दा बेनि थाखायनो दावराय देख्रुब सारमोनहा दाख्लि नोंथांमोना मिथिखादों, आं बुंनांलायला, माने बिसोरखौ एभिक्सन खालामनांगौ, होखारहरनांगौ आरोखि गावसिनि जायगायाव। मानो होननानै बुङोबा सावथालफोरना गावबागाव देश दंखायो, जोंनि बे बड'लेण्डआव थानानै बेबायदि खालामबाय थानायखौ सैज्य खालामनो हाया होननानै स्ट्रङै बुंदों आरोखि ना दावराय देख्रुब सारमोना।
दा आंनिबाबो बेबायदिनो जानांगौ आरोखि ना गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि बे मानसिखौसो नासयफैनो हानाय जोंनि बे दुरबलतायाव जायो आरोखि ना जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा एसे दुरबलता बायदि आं नुहुरदों आरोखि हाग्रामा साराथ' माने स्ट्रं खोथाखौनो जेबो बुंखाया जाहैबाय माथो बुंबावनो दा आङो लोगोफोर माने भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना नायदो प्रमद बर' सारा माबायदि सरकार सालायबोदों 5 बोसोराव ओमफ्राय हाग्रामा सारा बे 6 मासाव माबायदि सरकारखौ सालायदों नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों होलांगासिनो दं आरोखि ना नायलांबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों आरोखि ना कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट खालामहरदो दा आं बेखौनो बुंनानै भिडिअखौ देखायलांनो नोंथांमोना नायलांदो জীৱন আৰু সম্পত্তিৰ সুৰক্ষা নিশ্চিত কৰাৰ লগতে BTRৰ প্ৰতিটো শ্ৰেণীৰ উন্নয়নৰ প্ৰতিশ্ৰুতিৰে হাগ্ৰামা মহিলাৰী ক্ষমতালৈ আহিছিল কিন্তু আজি ক্ষমতা লাভ কৰাৰ পিছত তেওঁ দায়িত্বহীন মনোভাৱ প্ৰদৰ্শন কৰি গুৰুত্বপূৰ্ণ পৰিস্থিতিসমূহৰ পৰা আঁতৰি থকাৰ দৰে দেখা যায় গন্ডগোল লাগে এটাতো নাই গন্ডগোলটো নাই গন্ডগোল করি শান্তি আছে তাই গন্ডগোল নাই গন্ডগোল লাগে যদি হাগ্ৰামা মহিলাৰী প্ৰয়োজনৰ সময়ত দায়িত্ব ল'ব নোৱাৰে আমি কি হৈছে কেনেকে হৈছে এই ৰিপৰ্টটো ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট পৰা আমি ল'ম লৈ পেলাই BTC ফৰৱাৰ্ড কৰিম ইয়াৰ ওপৰত ষ্টেটে কি কৰে নকৰে আৰু যদি তেওঁ প্ৰকৃততে প্ৰয়োজনীয় সময়ত BTRৰ জনসাধাৰণৰ সৈতে থিয় নহয় তেন্তে আমাৰ নেতাৰূপে তেওঁ থকাৰ অৰ্থ কি ফৰেষ্টৰ সেই ৰিপৰ্টটো কিমান নিৰপেক্ষ হ'ব কাৰণ এইটো নিৰপেক্ষ এইবিলাক আপুনি এইবিলাক যিবিলাক প্ৰশ্ন কৰিলে অলপ কাজিয়া হয় এইবিলাক কৰি লাভ নাই আপুনি দেই অলপ মোক গৰম কৰি লাভ নাই আৰু মই আপোনাৰ কথা মতে মই গৰম হোৱা মানুহ নহয় যেতিয়াই কোনো পৰিস্থিতি উদ্ভৱ হয় আমাৰ নেতাই কয় যে আইন শৃংখলাৰ ওপৰত আমাৰ কোনো নিয়ন্ত্ৰণ নাই এতিয়া আইনৰ কথা আহিল এই আইনৰ কথা বুলি ক'লেতো আমাৰ হাতত নাই তেন্তে প্ৰমোদ বড়ুৱে কেনেকৈ বিগত 5 বছৰ ধৰি আইন শৃংখলা পৰিস্থিতি শান্তিপূৰ্ণভাৱে ৰখা সম্ভৱ কৰিলে ল এণ্ড অৰ্ডাৰটো কয় যে আমাৰ হাতত নাই ল এণ্ড অৰ্ডাৰটো পুলিচেহে হাতত ৰাখে পুলিচে নিয়ন্ত্ৰণ কৰে ল এণ্ড অৰ্ডাৰটো ইয়াত সামৰিক বাহিনীয়ে ল এণ্ড অৰ্ডাৰটো চায় ৰাজনৈতিক নেতাসকলে নিৰ্দেশে দিয়ে ৰাজনৈতিক নেতাসকলৰ দায়িত্ব হ'ল নিৰ্দেশ দিয়া মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াটো লাঠি লৈ পেলাই AK-47 লৈ পেলাই শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ নাযায় তেখেতে পলিচিৰ কাম কৰে এতিয়া ইয়াত ময়ো 5 বছৰ দায়িত্বত আছিলো মইতো লাঠি লৈ পেলাই যোৱা নাই ক'ৰবাত কাজিয়া কৰিলে যে বন্ধ কৰ কিবা কৰ বুলি কেনেকা বা এৰেষ্ট কৰিব লাগে উঠাব লাগে কিন্তু পুলিচে কৰিব কিন্তু ল এণ্ড অৰ্ডাৰটো নিয়ন্ত্ৰণ কৰাৰ কাৰণে বা পৰিৱেশটো ঠিক কৰি ৰখাৰ কাৰণে এটা এজেণ্ডা থাকিব লাগে